burzा नांलायलाङै दामनायखौ मिथिबाय बुरजा नाङालै आंना बुरजा नाङा दामनायखौ आङो जिउआव दंब्ला इसोरखौ दुसिनायबो जालाय आङो जिउआव बिदिनो दैदेनगिरिफोरजों आन्दलनाव थाबाय जेबो बखायलांनो नाजानाय जादों आरो उदां मुलुग होनोब्ला मा बुजियोमोन माबा बुस्थु नङोमोन एकदम गारां फिसाफ्रा गोसोथोआमोन आंखौ आसरित आरोखि बे हिनजावबो गोसोथोजाया ओमफ्राय लटारि जाखारजाया आंखौहाय दा बै समाव सानबाय थायोमोन आङो हिनजावखौ मोजांखौ मोनाबा मोना गाज्रिखौ थिगसे बुरजा लानो नंबाय थायोमोन बिदिमोन आंनाव अब'आ दा जायखिया जिबौ गोदै लेंनाय आरोखि खालामदे लासै लासै दामदे Yeah.